हेलो गाइस, जैनिया राजधानी के यूट्यूब चैनल पे आप सभी को फिर से स्वागत करता हूँ। अभी हम रास्ता में ही है, अभी हम जा रहे हैं काजीरंगा में, इसलिए हम थोड़ा सा शॉर्ट वीडियो लेके आया हूँ। तो आप लोग देख रहिए, हम लोग निकल रहा था सोईबाड़ी दलागेल से निकल रहा था। अभी हम लोग जा रहे हैं जामुगुड़ी साइड से, उसके बाद हम लोग जाएगा डायरेक्ट काजीरंगा जंगल में हम लोग घुसेगा। उसके बाद शायद मेरे ख्याल से कुछ चीज़ दिखाई देने से आप लोग को हम दिखा देने की कोशिश करेगा। अगर जूम करने नहीं सकेगा भी होगा, इसलिए तो आप लोग देखते रहिए मेरा वीडियो को। ये है नोंथांमोना गासिबो नायलांबाय था, आं काजिरंगायाव थांगासिनो दं। नोंथांमोना मा नुयो आङो बेखौनो देखायलांनो कोशिश खालामगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। तो चलो जामुगुड़ी टाउन पहुंच गया। bisa satu. Adik. Jadi main. Seneng kan ayo kita aman di dalam sana. Sudah baik, isnatkan dari kita baik. Kajiran, tapi kajiran apa tak? Ini dekye kelari lagi. Jadi gue terus kalau nggak, sudah orang. Jam gue beri kelangan, jadi kalau jam tu, jam tapi ya, tapi karya Thai Soeibario. Dari gue juga dulu bilang tu nih Soeibario ini. Jadi jangan strike kalam nanti ke. नोंथांमोनसिम आङो बेखौनो आसा खालामो जाहाथे आं नोंथांमोननो मोजां भिडिअ आपडेट खालामबाय थानो हायो। सो फाइनाली गाइस हम लोग पहुंच गया है सोच लो मोनफैबायानो जोङो काजिरङा बर्डार नैबे आलियानो बै आलि नुनायानो बेनो काजिरङा बर्डार। बे आलि नुनायानो काजिरङा बर्डार। बेनिफ्राय हरै साइडजों काजिरङा नांबाय। माबानाय लायनाया बे लामाया ओरै दायो नैथिंजाय दङ काजिरङा, ए साइड में है काजिरङा, ये है काजिरङा का उस पार, मतलब काजिरङा बर्डार का बस्ती लोग ये है। नैबे जाहैबाय काजिरङा, थिंजाय काजिरङा दङ। स' नोंथांमोना नायलांबाय था, नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन जाबाय। Finally हम लोग पहुंचने वाला है। जोङो दायो मोनसिगोन जोंनि केम्पखौ खाथि गैया। आइया बे जाहैबाय जोंनि गोबाय देरा, जोंनि केम्प। बेयाव थायो जोङो, दै गस्ला लांनायफ्रा जोंनिनो नैबे केम्पआव थायो। बेनो जोंना केम्पआ बेनो जोंना। बेनिफ्राय नैथिंजाय काजिरङा, बिथिंजाय मैदेर मोसा बायदिसिना फैलाबायबाय थायो बिथिंजाय।
हाग्रानि मैसो नुदों सोब हाग्रानि मैसो गोजा बियो ओंखायनो ओरैबो दङ हाग्रानि मैसो जाम्बालियामाव काजिरङा आं दायो गिदिंफिनगासिनो दं थांफिनगासिनो माने फरेस्टारफोर गाखोबोबा भिडिअ खालामनो होआ जे आइया दङ हनै ओइ दंफां गुदियाव हाग्रानि मैसो गोजा बियो हाग्रानि मैसो दंफां बारि गोजा दोनो Siapa itu ada yang kejualan? Jadi tadi saya berangkat artis tuh dari Prabu Jaya. Sini saya udah sudah pakai kalau sudah jangan kejualan nih. Kasih kasih awal bisa salah tuh ini. Dia udah mau kata kerja. Ini jelek. Ini juga jelek. Ini juga jelek kata kerja. Dia lah harus bro. Hagrani kita coba lihat mas ya udah dari lebih jelas deh ada di sini sih satu kayak gitu tuh terus tuh buntung tuh lawak saya tahu dong sih masih mau So guys, thank you नायनायनि थाखाय many thanks नोंथांमोना जोबजासिम आंनि भिडिअखौ नायलांबाय थानायनि थाखाय नोंथांमोन नायामोनब्ला आङो बेबायदि भिडिअ खालामनो इच्छा जानाय नङामोन बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबाय बेनि थाखाय many thanks नोंथांमोना आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिंहर आरो मोजां मोनाखैबा जुदि नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट लिरहरनानै नोंथांमोना आंनो जे कमेन्ट हरनो गोसो बेखौ हरनो हागोन आरो बेबायदिनो आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनथारदोंबा नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनो बावनाङा जाहाथे आं नोंथांमोननो मोजां भिडिअ बेबायदिनो गुसुं गुसुङैब्लाबो आंनो हानायखिनि समावहाय नोंथांमोना आपडेट खालामनो हानाय बायदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ बेबायदिनो नायबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय स' लोगोफोर थेंक इउ बाय बाय